बे गामिया जोबोद गोग्लैसोनाय लामा गैया जोङो सेरफांगुरिनिफ्राय फैनाय समावहाय जोङो बिलो मोननै दैमा मोननै बारबोदों गारिया जोंनिया एकदम दैखौ माने दैखौनो सालाय सोमनानै फैनाय जादों दा बेबायदि गोग्लैसोनाय गामि सराय दाखा बे गामिया दुखियाफोरनि आरो बे कर'ना भाइरासनि जाहोनाव लकडाउन दिनै फोसावनाय जादों 20 साननि थाखाय एफा गोलाव सम हाथाय बाजार गैया हान्थिनाय गैया बेबायदि खैफोद आफोदखौ सुंथानो थाखाय बर'नि सासे मैखोम फालांगिरि कन्ट्रेक्टर बिथाङा आसाम सरकारनि माखासे माने बिफानाव रेजिस्टार खालामनानै लादों थिकेदार आरो गोबां बिथांनाव खामाय दङ होननानै जों मिथिगौ बिथाङा जाहैबाय बिरखां बर' बापि होननानै बिथांखौ मिथिगौ बिथाङा दतमानि आरो बिथाङा माने जोबोद अनफावरि मानसि बिथाङा बिदिनो गोबां समावहाय गोबांसाखौ मदद खालामो होननानै मिथिनो मोन्दों जों मिथिनो मोन्दोंमोन मैया जे बिथाङा दुखियाफोरनो बे कर'ना भाइरासनि जाहोनाव बन्द' फोसावनाय लकडाउन फोसावनायावहाय सातजालो गोलैनाय मानसिफोरनो दुखियाफोरनो सहाय खालामनो लाबाय थादों होनना मिथिनाय जादों मैयासिमाव 27 गं गामियाव बिथाङा माने बेसादफोर रानदों माइरं दालि संख्रि आरो बिदिनो मास्क बे माने होथेनाय मोखां होथेनाय बे खुगा होथेनाय बे मास्कखौ रानना होदों होनना मिथिनाय जादों दा बेखौ मिथिनानै जोङो दिनै बिथांजों जगाजग खालामनानै फैदों आरो बिथाङा सराय दाखा गामियाव जेनाखि दा माइरं थाइरं लाबोदों बेखौ रानगोन आरो बे राननाय बेयाव जोङो नुदों गारियाव जोङो बहाय दङ बहाय जोङो नुनो मोन्दों माइरंनि थफ्ला बे माइरं थफ्ला बहाय सेरबेसे दङ सेरब्रै दङ बेहाय सेरब्रै आरो बे आलु दङ आलुआ बेसेबां 2 केजि सेरनै आलु दङ बेनिफ्राय आरो बे थाव गोथां हाफ लिटार बेनिफ्राय साबोनबो मोनसे होलांगोन आरो बेनिफ्राय साबोन मोननै रोखोम ना आरो लाइफबय साबोन नुनो मोन्दों आरो नैबे अकेसारि बासन सुग्रा नैबे दुगैग्रा बेनिफ्राय दालि दं होनना बुंनाय जादों आधा केजि दालि बेखौ न'खरफायाव बाहागोआफा संख्रि सेरसे बेखौ बिथाङा माने न'खरफायाव बाहागोआफा होलांनाय जागोन दा जों बिथांखौ सिनायथि लानि आरो बिथांजों जोङो बिथांनि गोसो सिंनि बाथ्रा रायलायगोन बिथाङा जाहैबाय बिरखां बर' बापि होननानै मिथिगौ मानसिफोरा आरो बिथाङा जोबोद अनसुला दुखियाफोरखौ बिथाङा सहाय खालामबोबाय थाखादों आरो दिनैनि समावहाय बिथाङा कर'ना भाइरासनि जाहोनाव लकडाउन फोसावनायनि बे बुब्लियाव गोरिबफोरखौ सुंथानो सिगांबोदों दिनै बे सराय दाखा गामिनि अनगायैबो गोबांथार गामि बिथाङा रानखांबाय आरो रानबावगोन होननानै बुंनाय जादों बिथाङा माने माबायदि माने बे कर'ना भाइरासनि साग्लोबनाय एबा लकडाउन समावहाय गावनि गोसोखौ माबोरैहाय रायजो राजानि सिगाङाव लांनो बेखौ बिथाङा गावनि खुगाजों बुंनाय जागोन नोंथांनाव जोङो हामलायनाय होदों मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा गोरिब गुन्द्राफोरनो सहाय खालामनो सिगांदों मिथिगौ जोङो जे मिथिनो मोन्दों नोंथाङा दिनै कर'ना भाइरासनि जाउनाव लकडाउन फोसावदों भारत सरकारा आरो बेनि थाखाय बन्द' जादों हाथाय बाजार आरो खामला मावनाय खामानिफ्राव बन्द' जादों बेयाव नोंथाङा सुंथानो नागिरदों बेनि अनगायै नोंथाङा सुंथाबाय थाखायो गोरिबफोरखौ होननानै जों मिथिनो मोननाय जादों नोंथांनि बे अनफावरि गोसो बोरै फैगो जेलानाखि कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन खालामनाय जादोंमोन गथाय जोंनि भारतबर्षआवनो थ' लकडाउननि उनावहाय जानाखि रिजाल्ट फैदों मोनसे एफेक्ट फैदों बे एफेक्टआ जोंनि गोबां गामिफ्रावनो जोंनि रायजो जानाय सुबुंफोरनि सायाव हेम्पार गोलैदों बे हेम्पारनि सोमोन्दै आङो फननि गेजेरजोंहाय गोबां गामिफ्राव जेलानाखि खबर लाहरबाय थादोंमोन बे समाव गोबां न'खरनि दुखु खस्थ' गोबां न'खरनि आरो आंखौ हामलायनाय
बे जिनिसखौ आं मोनबाय थाबोनानै गावनि गोसोखौ आं दिनैहाय मोनसे थिरांथा खालामदोंमोन जे आङो माखासे सुबुंफोरनो एसे मदद होनो हायै खोमा बे थांखिखौ लानानै आङो आवगायदोंमोन। प्रथम आं जेलानाखि आवगायदोंमोन मोनसे आंनि गामियाव आवगायनानै आं जेलानाखि फार्स्ट मदद होजेनबाय मदद होजेननायाव आं नुबाय जे आंनि गामियाव जेरैबायदि दुखु खस्थ' जोंनि 62 फेमिलिफ्रा भुगिनानै दंमोन बिसोरखौ आङो मदद होखांनायनि उनावहाय आंनि गोसोआव आरो मोनसे साननाय फैबावबाय जे जोंनि गामियावनो जे 62 गामि बिदि दङब्ला होमबाथ' बिदि गामिया गोबां जायगायावनो दं। बिदि मोनसे आङो लास्टआव डिसाइड खालामो मा गासिबो गामियानो बुंनो थांबा आंनि गामिनिफ्राय अनगा नङा बारगा नङा जों एखे गामि एखे जायगायाव जन्म मोननाय बे जायगाखौ आं बेसेबां मदद खालामनो हायो आं मोनसे गावखौनो डिसाइड खालामनानै नेक्स्ट डेनिफ्राय आं टारगेट लादोंमोन। टारगेट लानानै नेक्स्टआव आं नुबाय 7था गामि जे गामिनिफ्राय खोब गरिब सुबुंफ्रा आंनिसिम खावलायनाय फैदोंमोन। आं गावबुराजोंबो जगाजग खालामनानै नुबाय गोबां गामियावहाय बिदिनो 20टा 30टा 50टा 60टासिम न'खरफोर असल जानानै दं सोलियो। बे बिथांमोननि असलखौ नुनानै आंनि गोसोआ गाबखांनाय फैबाय। बेनिफ्राय आङो लगालगनो 7था गामिखौ मा हायो आङो अनसुंथाइ होनो आवगायदोंमोन। 7था गामिखौ होखांनायनि उनाव आं नुबावबाय जे गोबां आरो बिदिनो गामि गोग्लैसोना दंबावो। नेक्स्टआव आङो आरो 8था गामिखौ बिदिनो अनसुंथाइ होबावबाय। बेनि उनावहाय थार्ड टाइम आङो 10टा गामि बिदिनो होनानै मैया समसिमाव जोंनि गामिया जों होनाय गामिया 31सिम थांबाय। मैयासिमाव 31 गामि थांबाय। दिनै जों मोनथाम गामि लादों 34 थांगोन। 34टा गामिखौ जा हायो एसेबाबो होनो मोननानै आं दिनै गावखौनो माने खोब धन्य मोनदों जे भगबाननि मोनसे मोजां खामानि मावनो मोननाय बायदि मोनदों। खारन सुबुंनि सेवा खालामनो मोननाया खोब भाग्यनि खोथा। गोबां मानसिनाव बे भाग्यआ जुफिया। दिनै आं सान्दों आंनाव बे भाग्यआ जुफिदों। ओंखायनो आंनाव जुफिनाय भाग्यखौ आं मालाबाबो नाखस खालामाबालानो नेग्लेक्ट खालामाबालानो बेनि जानाखि मावनायनि जानाखि सुबिदा बे सुबिदाखौ आं दिनै लादों। एसेनोसै। नोंथाङा दिनै जिबायदि बाथ्रा बुंबाय जे बे नोंथाङा गोरिब गुन्द्राफोरनो सहाय खालामनो मोननाया भाग्य सौभाग्यनि बाथ्रा बुंनाय जादों आरो भगबाना नोंथांखौहाय बे खाबुखौ होदों होनना बुंनाय जादों। दा नोंथांनि खामानिया मा? आंनि खामानिया आङो एक्सुवेलि कन्ट्राक्ट मावो आङो ओरैनो PW डिपार्टमेन्टआव PW बिल्डिं रड्स बेनिफ्राय स्पेसियेलि बे मोननै डिपार्टमेन्टआव मावो आङो। दस्रा फिसा फिसौ डिपार्टमेन्ट दंबावो खिन्थु स्पेसियेलि PW रड्स आरो आङो दा मेइनलि टारगेट लानानै खामानि मावगासिनो दं। आं ब्रिज बानायगासिनो दं आं दा। ब्रिज बानायनाया खोब आंनि थाखाय बेबो मोनसे ससियेल वार्क बायदि आं सानो। खारन मोननै गामिनि कमिउनिकेसन नङाबाबो मोनब्रैसो जायगायावहाय जे मोननै गामिजों गेप कमिउनिकेसन थांलाय फैलाय खालामनो हाया जों नुहुरलायोल' बेबायदि जायगायाव मोनब्रैसो ब्रिज अलरेडि मावखांनाय जाबाय। बेनिफ्राय ब्रिज मावनायनि उत्साहाबो दा आंनाव बारायगासिनो दङ। ब्रिजखौबो आं दा गोदानै मोननै टेन्डार मोननानै दं बेखौबो खालामगोन आरो आंनि जानाखि ससियेल वार्क बे ससियेल वार्कआबो सोलिबाय थागोन। बे गामिया जोबोद गोग्लैसोनाय सरायदेखा गामिया लामाया माने हाइरडसिम सहैनो थाखाय गोलावथार 4 किल'मिटारनि बारा जागोन बियो आरो बे गेजेरावनो मोननै दैमा दङ बे दालां गैया जोबोद खस्थ'यै सोलिदों बिथांमोनहा बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ मा? बे दालाङा बास्तबाव नंगौ बे हेल दै होनना बुङो बेखौ बे हेल दैनि गोलावा 206 मिटार बेनि सिगाङाव मोनसे हेल दालां दंबावोमोन बे हेल दालांखौ NLCPRनि आन्दाराव दिल्ली गभर्नमेन्टजों BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट जगाजग खालामनानै बे मोनसे दालांखौ जों लाबोनो हाखांबाय अलरेडि। दा सेकेन्ड दालां बेबो 206 मिटार एखे गोलावानो बेखौबो खालामनो होननानै दिनै आसाम गभर्नमेन्टजों जोङो जगाजग खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि एस्टिमेट गोग्लैनानै दङ। बे एस्टिमेटआ दिनैसिम सेंसन जाथ'वाखै खिन्थु जों नाजागासिनो दं दासिमबो बे हेल दैनि गेजेराव जुदि दालां मोनसे मोनोबा बेजों लोगोसे 18थासो फिसा फिसा खालबाहार RCC दालां थाबावफागोन आरो बेजों लोगोसे 4.4 किल'मिटार लामा बेनि प्रजेक्टआ 30 करोड़नि बेखौ अलरेडि जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम दैथायहरखाबाय आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ एप्रुभ होयोबानो टेन्डार जानानै बे खामानिखौबो मावनाय जागोन आरो जेला बे खामानिखौ मावगोन बे जायगानि जायनाखि गोरिब दुखिया लेंलेस बाहाय जोंनि थागिबि
रायजो जानानै दङ बिथांमोना एसेबाबो डेभेलप जागोन होननानै आंहा मिजिं दङ। जोबथारनाय सोंथि जागोन बियो जे नोंथाङा जे 31 खान गामिनो मैयासिम सुंथानाय होबाय आरो दिनै बे गामियाव फैदों नोंथाङा बेसेबां थाखानि बाजेट लादों जे बे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन बुब्लियाव खस्थ' भुगिनाय गोरिब गुन्द्राफोरनो सहाय खालामनो थाखाय बेसेबां बाजेटआव दङ? एक्सुवेलि बेनि थाखाय आंनाव जेबो बाजेट गैया। बेनि थाखाय आंनाव बाजेट गैया। आङो जा हायो मोनसे गामि जेलानाखि हेल्प खालामनानै आङो ओंखारबोदोंमोन मोनसे गामि ओंखारनायनि उनाव मोननै उनाव मोनब्रै बिदि बारायबाय थानायाव दिनै आंनि गोसोआ आरो मोनसे उत्साह फैदों मोनसे आग्रह फैदों जे मोननैखौ आं खालामनो हाबायब्ला आं मोनथामखौ हागोन खोमा आरो मोनथाम हाबाय जेला मोनसे हाबावगोन खोमा ओंखायनो दिनै आंनाव बे बाजेटबो गैया बेनि लिमिटबो गैया बेसेबां हायो आं नाजानो मोनसे टारगेट लादों आरो आंनि नाजानाया हयथ' थागोन बियो बेसे गोबावसिम थागोन आंनो मिथिया खिन्थु थागोन मानसिफोरनि दुखु खस्थ' पाब्लिकफोरनि जानाखि दिनैनि दिनाव असहाय बे अबस्थाखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांदों आरो बे गाबखांनि थाखायनो आं बन्द' खालामनायनि गोसोखौनो मालाबा लाबोआखै आरो बावहाय आंहा बाजेटबो प्लेनिंबो जेबो फैयाखै जे मुहुर्तआव जे फैदों बे मुहुर्तजोंनो आं गिदिंफानो थियारि जादों आरो बेनि थाखाय मोनसे खोथाबाव रायजोफोर दिनैनि दिनाव माबा मोनसे सहायखांनायनि उनाव मानसिफोरना अनेक खोथा खोनायो जे पलिटिकेल मेटार माबा मोनसे मेटारनि थाखाय फैदों आंनाव बे 100% गैया आरो आंनाव बे जिनिसा दंमोनबा आं बिसिम फैनाय नङामोन आंनाव बे जिनिसा गैयैखायनो आं दिनै नोंथांमोननिसिम सफैदों आरो नोंथांमोननिसिम थाबाय थागोन। दासिमबो नोंथाङा बेसेबां खरसा खालामखो? बेखौथ' बाजेट हिसाबै आंनो एगजाक्ट हिसाब खालामाखै खारन आं जे दखाननिफ्राय लाबोदों बे दखान लाबोनायाव आंखौ जाय सासे मानसि बे प्रदीप दे होनो बे मोनसे केन्टिननि मालिक बेनि दारैनो मालखौ आं गारि फाथायहरो माला दिनै एथ'खान नांगौ सोनानै हर दिनै 200था नांगौ दिनै 300था जेसेबांखि जायो बे बाजेट हिसाबै आं बिनिसिम गारि फाथायहरो बे गारिनि आंनि लिस्ट मथे थिखांना हरो बेनिफ्राय बेनो आङो पेमेन्टखौ चेकजों खालामहरो चेकजों खालामहरो दासिम आङो चेक आं बिनिसिम खननै जानाय जाहैबाय 53,000 खनसे ओमफ्राय दिनैनिबो चेक लिरना गारबोनाय दङ बेनि बारै माखासेखौ केस खालामदों केसजों बिदिनो 1 लाखनि बारा 1 लाख मथा मथि 80,000सो बिदि दङ ओमफ्राय बाखि माखासेया है होनानै जेलानाखि जोबो बे समाव जों प्लास माइनास खालामगोन प्लास माइनास खालामनानै बेसेबां होनांगौ दङ बेखौ आंनि थुरुननिफ्राय हरगोन बे स्टाइलनि अब्लाबो 5 लाखसो थाखा नांगोन नोंनो 5 लाखआथ' दिनैसिमाव एक्जाक्ट थांथ'वाखैब्लाबो बारनोबो हागौ बेनि थाखाय आं गावखौनो गुरुत्त' खालामाखै खारन आं सानदों मा दिनै आं जे सुबिदाखौ मोनदों बे आं गावखौनो बिराद भाग्यबान होनना सानदों खारन हर गभार्नमेन्ट स्टेट गभार्नमेन्ट सेन्ट्रेल गभार्नमेन्ट बयखौबो रिकुवेस्ट खालामदों जे जों जेसेबां हायो सुबुंखौ जोङो हेल्प खालामनांगौ गोरिब सुबुं असहाय सुबुंखौ दा बे स्कपखौ मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आं खुसि जादों थिग बिदिनो आं जे डिपार्टमेन्टआव खामानि मावो PW रड्स बे PW रड्स डिपार्टमेन्टआव खामानि मावनायाव बे PWD रड्सनि जायनाखि इन्जिनियार अफिसार बिथांमोनहाबो खोब माने पजिटिभ माइन्डनि मानसि बिथांमोननिबो आंनाव एडभाइस दं दिनै जेनेरेलि जोंनाव जायनाखि एजुकेटिभ इन्जिनियार सार बिथांनिबो एडभाइस दं खुब अनफावरि बिथांमोननि एडभाइस बिथांमोननि बोसोन आरो बिथांमोननि इनकारेजमेन्ट लोगोसे जे गामियाव थाङो बे गामिनिफ्राय आङो गावबुरानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां मानसिफोरनि मोनसे इनकारेजमेन्ट मोनो ओंखायनो बे इनकारेजमेन्टनि थाखाय आं गावखौनो दिनै स्टप खालामनो गोसोबो जायाखै आरो स्टप खालामबो आं हाथ'नाय जायाखै नोंथांनो गोजोननाय होदों आरो जों दा फैनि गामिनि मानसिफोरनिफ्राय बुंनाय राव बे गामिया बेसेबां खस्थ' भुगिगासिनो दङ सरायदेहा गामिनि गावबुराखौ जों लोगो हमग्रोनि सरायदेहा गामिनि गावबुरा सन्तोष ब्रह्म बिथाङा जोंजों लोगो दं बिथाङा बे गामिनि दुखु दाहा आरो न'खरफोरनि बाथ्राखौ बुंगोन नोंथाङा बे गामिनि गावबुरा नोंथांनि हिसाबाव दङ न'खरबेसे दङ बेहाय गामियाव आरो बेसेबां सुबुंफोर दङ बेखौ नोंथाङा बुंग्रोदो जोंनि सरायदेहा गामियाव गासैहाय सा सुबुं बा सा न'खर बियो 28-29 परिमान न'खर दङ आरो लोगोसे ओरैहाय नांजाबाय
वेस्ट कलबारि गामि होननाय दं बिथांमोना गावसोरनो बुंसिगोन नामा थाथोंसै नोंथांखौ बुंदो जायखिजाया माने जोंनि गामिया लेन्डलेस आरो बे लेन्डलेस गामियानो ओरैबायदि गोग्लैसोनाय गामि सेरफांगुरिनिफ्राय फैनो थांब्ला जोङो दैज्लां भर समफ्राव गरिब गुन्द्राया खोब खस्थ' लानानै हाथाय बाजार जायो माइरं दैरं बायदि रोखोम बाजारनिफ्राय जाग्रा मुवा बेसादफोरखौ रोगानानै जानाङो दैखौ सानस्रिनानैब्लाबो जानाय आदारफोरखौ लायनानै जागासिनो थानांबाय थागासिनो दङ दा बिनि थाखायनो जोंनि बे दुखु खस्थ'फोरखौ नाहरनानै जोंनि दालांनि बेबस्था बा लामानि बेबस्थाफोरखौ जाहाथे जायखि गोरों गोरा बा जायखि सरकारफ्रा नाहरनानै हरा बेखौ जोंनो हरोबा खोब गोजोननाय थागौ आरो लोगोसे दिनैनि बे गरिब गुन्द्रा गामिखौ नुहुरनानैहाय दानि बे भाइरास बेमारनि जेनाखि लकडाउन जानाय बे समाव अनसुंथाइ होफैनाय दतमा एलेकानि नामा दतमा एलेकानि बिथांखौ खोब आङो गामिनि जानानै गोजोननाय जासिबाय लकडाउननि जे अलखद बे अलखदाव बिथाङा दालि माइरं आलु थाव बिदिनो एसेब्लाबो सहाय खालामफैदों बेखौ आङो भगबाननिसिम प्रार्थना खालामनानै रायजो राजानि जानानै आङो बिथांनिसिम आङो आशीर्बाद होबाय जाहाथे दिनैनि बे अलखद समाव बिथाङा एसेब्लाबो अनसुंथाइ होदों आरो बेबादि जोंनि गरिब गुन्द्रा गामि बादि गोबां जायगायावहाय हयथ' बिथाङा आरो होबावनो हायोब्ला खोब मोजां आरो होनो हाथों आं बेखिनिखौनो बुंनानै दानिया बे गामियाव गभर्नमेन्टनिफ्राय बे रेसन होफैयाखै नामा रेसना दाख्लैहाय होखांबाय कार्ड हिसाबै होदों ओमफ्राय दा नैबेथ' बिथांना आलदा मा होलाङा दाख्लै खालि ओरैनो माइरंल' सरकारनिफ्राय आदसा बेनिफ्राय बे जायगानि MCLA दंना MCLA दं MCLA जेबो होफैयाखै नामा MCLAनिफ्राय जों बर्थमानसिम जेबो मोननाय रेकर्ड जों जायाखै MCLA मा नाम ज्योतिरेन्द्र ब्रह्म होनना बुङो बिथांखौ ओरैनो जोमैबो होनना बुङो 8 नं दतमा समस्तिनिनो MCLA मोनथिगौ बयबो आंल' नङा रायजो राजा बयबो मिथियो बिथाङा हयथ' MCLA बाबो नंगौ दिनैनि बे अलखद समाव जों मोनथिनो मोननायनि बेलायावहाय बिथाङा अनसुंथाइखौ दासिम होनो हायाखै आरो जों मोननाय जायाखै होननानै जों मोनैखौ मोनै बुंगोन आरोखि दा मोनैनि खारना बेबो जाहैगोन जे दा मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ BTC इलेक्सननि थाखाय दा बिथाङाबो केन्डिडेट भट হয় बे जायगायावनो दा बे हिसाबै बिथाङा बेबायदि रानफैनो हाया जादों नाथाय बे लामानि बेलायावहाय बिथांजों नोंथांमोना जगाजग खालामाखै नामा खेबसे खालामनानै जोङो लामा नांगौ होननानै जों खेबसे माबाबो प्रेस मिडियाबो लालायलायनानै दालां हेबलायलायनानै जों बिदिनो जाक जमग रायजो राजा गेदारिं जानानै मोनसे स्ल'गान माबा खालामलायनानैबो फाथायखांबाय आरोखि मा होनना बुङो बे माबाया प्रेस मिडियाना मा बेजोंबो फाथायखांबाय आरोखि ना MCLA बे नोंथांमोननि गामिखौ मोनथिया नामा मोनथियो मोनथ'वाखै लामाफोर मोनथ'वाखै आरो गैथ'वा आदसा बेनि अनगायै गुबुन सुबिदाफोर हरदों MCLA बेनि अनगायै गुबुन सुबिदाबो बिथांनिफ्राय जोङो दासिम मोननाय गैया बड'लेण्ड सरकारनिफ्राय जेबो मोनाखै बड'लेण्ड सरकारनिफ्राय बिदिनो जों दालां मोनाखै ओमफ्रायनो बाला अन्थाइ सारनाय बेफोरखौ बै समाव मोनबोदों बेनो खुनु कालभार गंसे गैया आरो बे कर'ना भाइरासनि थाखाय जे लकडाउन जादों बे रायजो राजाफ्रा माबायदि खस्थ' मोननांदों लकडाउननि थाखाय रायजो राजा खस्थ' मोननाया जथेस्थ' दा मोनगासिनो दं आंनि सरायघाटा गामि आरो वेस्ट कलबारि गामिया गरिब गोजाखा बिगासे हायाव थानाय लेन्डलेस बिथांमोना दैलि माने लेबार मावग्रा दा बे लेबार मावनाय जेबो खामानि दामानि सोलियैयाव बिथांमोना जथेस्थ' खस्थ'खौ मोनगासिनो दं बेखौ बयबो नोंथाङा मा खालामो आंबो बिदिनो ओरैनो एसे मावनानैल' जायो जेबो माबा गैया नोंथांनि मुङा आंनि मुङा खनजलाल मुसाहारि आं वेस्ट कलबारिनि आदसा वेस्ट कलबारिनि नोंथाङाबो रेसन लांनो फैदों औ आंबो रेसन लांनो फैदों आदसा बेनिफ्राय बे लकडाउन समावहाय माबायदि खस्थ' भुगिनांदों नोंथांमोना खस्थ'आथ' बहुद खस्थ' भुगिनांबाय दा जेन'बा जोंनाथ' गासिबो अन्थाइ सालिनानै जाग्रा जोब
हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा जोब दा जों जायफोर माने माबा अन्थाइ लानाय मालिक बेबो मालखौ फाथायहरनो हाया थाखा फैसाबो मोना दा बेखायनो लेबारफोरखौ बन्द' खालामनानै दोनजोब्बाय आरो आदसा बन्द' जाजेननायनिफ्रायनो माने जोंनि बे लेबार मावग्राफ्रा गासिबो ओरैनो गोग्लैसोनानै दंजोबो कर'ना भाइरासखौ मिथिगौ ना मा बुस्थु कर'ना भाइरासआथ' ओरैनो खोनालाबायदों खिन्थु जोंनि खाथि खालायाव सेरफांगुरि एरियायाव जायैखाय जोङो मोनथियाखै थेवबो जोंनि साबधान आरोखि आदसा नोंथांमोननि गामियाव सोरबाफोर दङ नामा जे जायनाखि आसामनि बायजोआव खामानि मावनो थांनायफोर बांगालर केराला केलकाता चेन्नाइफ्राव दंहैयो गैया जोंनाव गैया नोंथांमोना माने नोंथांमोननिफ्राय रावबो बाहेरायाव थांनाय गैया गैया बेखायनो कर'ना भाइरासखौ गिनायबो गैथ'वा गिनायाथ' गिखागोन माने माबा निउसफ्राव नेटफ्राव जायफोर नायग्राफोर बिसोर खिथानानै जोंबो गियो आरो आदसा दे गोजोननाय नोंनिया मा मुं आंनि मुङा गावदां बरगयारि गावदां बरगयारि मा खालामो खालामनायाथ' दा जेबो खालामथ'वा न'आवनो थायो न'आवनो थायो बबे गामिनिफ्राय हाबा जाफैदों आं बे गामिनिखा ओमफ्राय दस्रा जायगायाव हाबा जाहैदों थारमाने गहपुराव हाबा जादों माब्ला फैखो आं फैनायाथ' मास मोननैयानो जाबाय थारमाने थांफिननो हायाखै नोंथाङा दा थांथ'वाखै दंथ'यो थांफिननो हायाखै माने मटर लामा गैयिखाय नामा दा लकडाउन जाना होबायना थांफिननो मोनाखै आरो आচ্ছা नोंथाङा बेयाव जि दंफैयो बे दाननायावहाय माने मटर मोनैनि थांनो मोनाखिसै बेनिफ्राय माबायदि खस्थ' जानांदों बेहाय दा खस्थ'आथ' बिदिनो जेने थेने सोलिगासिनो दं आচ্ছা जानायफोराथ' बिदिनो थुक नाथुक आरो आচ্ছা मालाबा बानलु मोनबा बिदिनो संख्रिबो मोननो थाङा बेबायदि ओमफ्राय कर'ना भाइरासखौलाय मिन्थिया मा बुस्थु कर'ना भाइरासखौथ' मिन्थियो बिराद गिख्रंथाव मानि आচ্ছা बुस्थुआ दा बेफोरखौनो खोनानानै माने गिनो गोसोआ माने गिनाय फैदों आरो नोंथाङा जे मास्क लायाखै आं दा न'आवनो दं जायो हिसाबै आं लाथ'नाय जायाखै आरो आচ্ছা दे गोजोननाय आंनि मुङा बारहुंखा ब्रह्म मा मावो आं ओरैनोथ' स्वच्छ भारत अभियान मिसनाव साख्रि मावो साख्रिथ' नङा ओरैनो भलान्टियार आচ্ছা भलान्टियार बेनिफ्राय बे स्वच्छ भारत अभियान बिथिंनिफ्राय नोंथांखौ लिंहराखै नामा अफिसावहाय खामानि मावनो दिनैसिम दा बेबायदि इनफरमेसन फैयाखै आंनिसिम नोंथांनि गामिया बेनो आंनि गामिया बेनो नोंथांनि बे गामियाव फैनायावथ' जों नुबोबाय लामा सामा जेबो गैथारा नोंथाङा बोरै हान्थियो बेखौथ' खोब दुर्भाग्यजनक जन्मआनो जोंना दुर्भाग्यसो होननानै बुंना लानांगोन जिहेतु हाग्रामा सार बिथांमोना दिनैसिम 17 बोसोर जाबाय जासेयावबो माने जोंनि बे क'क्राझार बायदिखौ आदार डिस्ट्रिक्टनि बर'फ्रानो होनबा जिखुनु मानसिफ्रानो होनो खोब डेभेलप जाबाय होननानै नाथाय जोंनिखौ नायफैयोब्ला नुनो मोनगोन माबायदि गोग्लैसोनाय निस्सय मिडियानि खोथा नङा नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जों माबायदि गोदोसोनाय आरो मा सिस्टेमाव सोलियो आरो दिनैनि बे कर'ना भाइरासनि टाइमाव जों बुंनो थाङोब्ला नोंथांमोना नायफैनो हागोन लिडार बा दैदेनगिरि बिथांमोना फैनो हागोन बाहाय बेलसा खराइ बायदिसिना बन सिनलाबायनानै जाग्रा रोगानानै ना बेदर रोगानानै जाग्रा हमनानै मावनानै जाग्रा बिथांमोना बाहाय बुंनो थाङोबा इडुकेसनावबो बाहाय 95% बिथांमोना लेखा रोङा होननानै बुंजायो ना नोंथाङाथ' माने गोरों मानसि नोंथाङा माने वार्कारबो स्वच्छ भारत अभियाननि बे हिसाबै नोंथाङा माने बिटिसि सरकारखौ मानो प्रेसार होनो हायाखै बेथ' जोङो सरकारि सिस्टेम हिसाबै जोंहा एसे उसुबिदा जायो खिन्थु गोबां गौथुमफोर दङ बा हयथ' जोंनि रायजो राजा बिथांमोनानो बिथांनि सायाव माने प्रेसारखौ होनांगौ होननानै जों सानो आरो आচ্ছা बेनिफ्राय बे कर'ना भाइरासनि जुनै लकडाउन जुदि जागासिनो दङ बे गामिनि मानसिफ्रा माबायदि खस्थ' भुगिदों नोंथाङा माबायदि खस्थ' भुगिनांदों खस्थ'आथ' खोब खस्थ' माने संख्रि बा बानलु मोना बेखौ जों नुगासिनो दं लोमजानाय साजानायनि खोथा थाबाय प्लास गोरलै लोमजानाय साजानायखौ ओरैनो बिथांमोना दङ दासिम जोंनाव मास्क मोनसे सफैयाखै बा हयथ' दिनै बिरखांदा जों बिथांखौ मोजाङै सिनायो जोंखौ हेल्प खालामफैदों बिथाङा खुनु पलिटिकेल मेटारनि जों लोब्बा लानानै फैयाखै बाहाय आं खोब गावनि आरो गामिनि जानानै आरो हारिनि जानानै बिथांखौ साबायखर बावग्रोयो जिथु मोजां मोनदों आं जिहेतु जोंनि मानसिफ्रा खोब गोग्लैसोनानै दं खस्थ' मोननानै दं आंनिसिम मैया मोनसे इनफरमेसन फैबावदोंमोन बै खाथिनिनो सावथाल गामि बिथांमोना आंखौ बुंदों आरोखि बिदि उसुबिदा कार्डबो गैया जेबो गैया जोंनो माबा मोनसे बेब'स्था खालामजायो नामा बेब'स्थायाथ' दङ जिखुनु नोंथांमोनहा जुदि बेबायदि एखे कार्डबो गैया जुदि जानाय लोंनाय खुनु
बेबस्था गैयाब्ला नोंथांमोना बेनि लिस्ट मोनसे डाटा खालामनानै थानायाव गोख्रै इनफरमेसन हो खिन्थु निस्सय माबा मोनसे डिसिया बा हयथ' पुलिसा माबा मोनसे एक्सन लानो हागौ होननानै आं बिथोन हरदों। दासिम बेवहाय माने रेसन जुदि होफैबाय थानाय जादों सरकारनिफ्राय बेखौ बयनिबो होनानै जादोंना? बेखौथ' नुनायाव गासिबो सरकारनि बे डिलारनि सिस्टेम फुड साप्लाइ सिस्टेमजों बिथांमोना होनायखौ नुनो मोन्दों। बेसेन टेसेन लायाजासेनो बिथांमोना गोरलैयैनो मोन्दों। साबैसे सुबुं दं बे गामियाव? सुबुं आं डिटेल्स फ्राय लगभग ओरैनो न'खर हिसाबैथ' 35 दङ ओमफ्राय आङो माबाखौ पपुलेसनखौ साननाय जायाखै। आदसा दे गोजोननाय होदो। नोंनि मुङा? रहिला मुसाहारि। रहिला मुसाहारि। नों मा मावो? बिदिनोसै बोराया मावो बोराया हाजिरा मुजिरा मावो जायो। बोराया मावो? बोरायालाय हाल दैयोमोन खदाल जावोमोन। आदसा दे लादो दा उफाय गैला। नोंनिया मा नाम? समरेन मा मावो? ओरैनो हाजिरा मुजिरा मावलानानै हाजिरा मावो। दे लादो दे। नोंथांनि मुङा? जोंनि मुङा रमनिया सोमथोंजाय। जोंनि नामा नरतम राय। जों बे जोंनि भातिजा जायो बे जोंखौ मदद लादों आरो खिन्थु दिनै बे जोंखौ लिंहरदों जे सरायदागा गामियाव हाबनांगौ एसे हरफिननांगौ माल गरिबफोरनो बेखायनो जों फैबाय खिन्थु जों खुलुमबाय सरायदागानि बे माल बे जिखिनि माल होबाय बे गावनिफ्राय होबाय खुनु सरकारनि सेंसन लाबाखै बा मालायनिफ्राय मदद लायाखै गावनिफ्राय रायजोफोरा ओरैबायदि नोंसोर जाय मोनो बेनि मोजां आरो बेखौ आशीर्बाद होन बेबादि मानसिया आयु देरहायोबा बिराद आरो हाजार मानसिखौ उपकार खालामगोन। ओंखायनो जों फैबाय बेखौ मदद होदों बेखौ मदद होनाय जोंनाबो एसे माबा जादों भगबाननिफ्राय गतिके रायजोफोरखौ अनुरद खालामदों बेबादि मानसिया हाजार जन्म लानांगौ बेनिफ्राय जोंना संसार बै वार्ल्डआ जे कर'ना भाइरास बेनिफ्राय बिराद थाखा गोनां मानसि दं खिन्थु गोसोआव गैया बेखौ लानानै एकदम गावनि दहाय बे खिन्थाबाय नालाय न'आव गामियाव होदों खिन्थु बेबादि जोंनि गामियाव जुदि दङ दा मालायनि गामियाव बिराद दं ओंखायनो बेहा दासिम दिनैसिम 1000 बारग'बाय 1000 न' बारग'बाय गतिके जों এইখানে बेखौ आशीर्बाद होदों बे आयुआ देरहादों आरो बेबादि एक गरिब दुखी मानसिखौ जाहाथे आरो गोसोआ भगबाना बेखौ माबादो आशीर्बाद होदों जाहाथे गरिब दुखी मानसिखौ नायो बेबादि जोंना गोजोनसै। बिथाङा राजबंसि मानसि बिथाङा बर' रावखौ मोजाङैनो बुंनो हादों बुंनो हायो बुङो आरो बिथाङा बापि एबा बिरखां बर'खौ मदद खालामगासिनो दङ गामि माइरं आरो दालि साबोन संख्रि राननायाव थांफाबाय थादों आरो बिथांनि बे माने खामानि बे ससियेल वार्कआनो बिथाङाबो बेखौ बुंदों आरो बिथाङा बिरखां बर'जों थाफानानै गावखौ जोबोद गोजोननाय मोन्दों होनना बुंनाय जादों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जों दा नुनो मोन्दों दतमा बियाबनि हाब्रुबारि हालाम सामथाइबारि गामियाव बहाय बिरखां बर' बिथाङा बे जायगानि गोरिब गुन्द्राफोरनो राननानै होनो लाना फैदों आलु संख्रि दालि साबोन थाव। बे गामियाव 75 फेमिलि दङ न'खर दङ बे 75 न'खरफोरनि मादाव 31 न'खरफोरा जोबोद गोग्लैसोनाय उनसोनाय आरो मुंख'नो गोनां बेनो जे बे 31 गोरिबफोरनि मादाव 27 न'खरानो रेशन कार्ड गैया बुंनाय जादों। बिथांमोननो सरकारा दासिमबो रेशन कार्ड होनो हानाय जायाखै आरो बिथांमोना सरकारनि रेशन मोननायनिफ्राय डिप्राइभ जाबाय थादों।
बिथांमोना दासिम माइरं मोननाय जायाखै दा बे समाव बिथांमोननो आरोबाव थानाय सासे बे गामिनि इन्जिनियार बिथाङा थाव कम्पानियावहाय साख्रि मावो बिथाङा बावैसो माने माइरं राननानै होनायनि बेबस्था खालामदों होननानै बुंनाय जादों आरो जों बेवहाय लोगो मोननो हादों बिरखां बर' दङ बिथाङा राननो फैदों एसे बोख्लायदो सिनायनो नोंथांखौ बिथाङा जाहैबाय बिरखां बर' बिथाङानो माने गावनि पकेटनि खरस खालामनानै बे सामथाइबारि गामियाव बे बेसादफोरखौ राननो फैदों आरो जों लोगो मोननो हादों सासे रिटायार्ड साख्रिआवला पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टआव बिथाङा साख्रि मावो बिटिसिनि बावैसो बिथाङा आजिरा मोनदों नोंथांनि मुङा सुकुर सिं बसुमतारी सुकुर सिं बसुमतारी नोंथाङा पाब्लिक हेल्थआव साख्रि मावोमोन औ आं पाब्लिक हेल्थ क'क्राझार डिभिजन नाम्बार 1आव साख्रि मावोमोन थांनाय 2019नि मार्चआव आङो रिटायार जादों थारमाने बोसोरसे जाबाय बोसोरसे आदसा नोंथाङा बे गामिनि सोमोन्दै एसे बुंनानै हो आं बे गामिनिनो बे ओनसोलनिनो जायगानि हिसाबै आङो बे गामिया खोब गरिब होननानै आं मिथियो सासे सानै साख्रिआवला दं बिसोरबो खुनुरुखुम जानाय गावनि फेमिलिखौल' फोथांनाय दा नैबे थांनाय बे जागासिनो सोलिफुबाय थानाय बे लकडाउनाव जे खामला मुजिरा मावनो मोनाखै दा बिसोरहा जानायनि थाखाय खुब आंखाल जादों दा बेवहाय जोंहा नै दाख्लि गामिनि कयेकजन माबा साख्रिआवलाफ्रा एसे अनसुंथाइ होदों ओमफ्राय दिनैहाय बे गामिनिनो सासे हजोंहाय आरोबाव बाहेरायाव मावग्रा दं इन्जिनियार बियो आंनिनो बिबोनां जायो दा बियो गामियाव एसे गोरिब न'खरफोरनो अनसुंथाइ होदों दा बेयाव आं खुब गोजोनदों आरो दा दिनै जोंहा बिथाङा बिरखां बर'आ जे बे गामियाव गोरिबफोरनो जे अनसुंथाइ होफैबावदों खुब मोजांनि खोथा आं बिथांखौ मा होननानै बाख्नायबावनो आरो मा रोजा रोजा साबायखर आं बिथांनिसिम बावबाय दिनै जोंहा बे अलखद समाव गोरिबफोरनो जे मुथासे एसे अनसुंथाइ मोननायानो खुब जोंनि थाखाय सोरगोआव माने थांनाय बादि मा सोरगोनिफ्राय माबा मोनसे सफैनाय बादि जों मोनो दा बेखायनो बे अलखद समाव एसे सुंफैनो हानायखौ खुब आं गोसोआव गोजोननाय मोनबाय आरो बिथांनिसिम साबायखर बावनाय जाहैबाय आदसा दे गोजोननाय नोंथांनो दा बे गामिनि सोमोन्दै एसे बुंनांगौ दङ हाब्रुबारि गामि बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि दैदेनगिरि आफादगिरि जादों बिथाङा उन समाव गारलाबाथा बसुमतारी बिथांनि गामि बे गामिया आरो बे गामियाव दिनै बिरखां बर'आ गावनि पकेटनि खरसा बाहायनानै गोरिब गुन्द्राफोरनो जाग्रा मुवा राननो फैदों गारलाबाथा बसुमतारी बयबो मिथिगौ बिथाङा PDF पलिटिकेल पार्टिनिबो आफादगिरिमोन मोनसे समाव आरो बिथाङा थिउरियाफोरनि आखायाव जिउ गारनांदों बे गामियावनो दा बिथांबायदि गेदेमा सुबुंनि गामि बियो दा बेवहाय एसे बुरजा माने गोरिब गुन्द्रा मानसि थानाया जोंनि थाखाय एसे नोजोरथाव बा साननो गोनां बाथ्रा बे सरकारनि बिथिंनिफ्राय बेवहाय स्पेसियेल मोनसे केयारनि दरखार दङ आरो बुंनो गोनां बेनो जाहैबाय जे 27 न'खरफोरा दिनैसिम रेशन कार्ड मोनालासिनो दङ बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा जादों बेखौ सरकारा नोजोर होयोबा मोजां जागोन आरो बे बेलायावहाय बिरखां बर'आ फंनैसो बुंनो नागिरदों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे हाब्रुबारि सामथाइबारियाव आं सफैनानै एसे आंनिफ्राय अनसुंथाइ होनाय हिसाबै आं बिसिम फैनाय जादों आरो बेजों लोगोसे गोबां गामिनि साननो गोरों आरो गामिनिनो जों असहाय सुबुंफोरखौ लोगो मोननानै आरोबाव मोनसे इनकारेजमेन्ट मोनफिनबावदों आङो मोजां मोनदों खोबनो बेनिफ्राय दा आंनिफ्राय बुंनांगौथ' जेबो गैला आं जा एसे अनसुंथाइ होनो फैदों बेखौनो होनानै आवगायलांनाय जासिगोन गोजोन्थों दा बे समाव जों लोगोसे दङ बे गामिनि गावबुरा
गावबुरा मानसिया गावबुरा नाथाय सेंग्रा मा मुं दोमैलु नार्जारि होनो आंनिखौ दोमैलु नार्जारि मा मावो आङो दासिम आं गावबुरायाव दं आरो आङो डिलार मावो समबायनि आदसा थारमाने बे माइरं रेसनफोर केरासिन सिनि बेखौ रानो नोंथाङा दाथ' सिनि गैथ'वा खालि माइरंजों केरासिनजोंल' आदसा दा सरकारनि बिथिंनिफ्राय नोंथांनि जरियते दा मा बेसाद रानफुदों रेसन कार्ड गोनां सुबुंफोरनो दाथ' खालि माइरंल' दाखालि कार्डनि नामै फैबाय ओमफ्राय दा एडिसनेल फैनानै दंफैयो बेखौ रानथ'नाय जायाखै एडिसनेलखौ आं गाबोन बेलासिनिफ्राय राननो नागिरदों जेरखम जेसेबां मोनोमोन बेबायदिनो फैगासिनो दं पारजन 5 किल' दाखालि थांनाय समाव अन्थरदयानो कार्डनिखौ 35 केजि होदोंमोन ओमफ्राय दानिया जाहैबाय दा अन्थरदयाब्लाबो पारजन होदों सरकारा खालामना हरदों जेनेबा बिनि कार्ड गैयिफोरनोथ' जेबो जोंनिफ्राय डिलारनि माबायाव जेबो सफैनाय जाथ'वाखै जोङो बेखौ खबर मोनाखै जेब्ला सरकारा बिथोन होयो जोंनो माबा मोनसे हरोब्ला हयथ' जों राननांगोन उफाय गैया जों सरकारनि माबा जानानै जोंथ' राननानै होथारनांगोन उफाय गैया बाथ्रा जादों मा जे नोंथांनि गामियाव 27 न'खरफोरानो कार्ड गैया होननानै मोनथिनो मोननाय जादों मानो गैया जाखो बिथांमोननि कार्डआ ओरैबायदि बे 27 घर सुबुङा थारमाने सिगाङाव जोंनाव गैयालासिनो बिसिडिसिआव फैदोंमोन लिस्टआ थारमाने कार्ड गोदान फैनाय समाव बे कार्ड गोदानाव माखासेया मोनबाय जाय कार्ड दंमोन रेशन कार्ड बेबो मोनाखै आं मानि थाखाय मोनाखै आं बेखौ बुंनो थाङा सेकेन्ड लिस्ट हिसाबै लाबावदोंमोन बिसिडिसिआ नाथाय आइडिआव गाखोदों खिन्थु कार्ड बिथांमोनहा मोनाखै बिसिनि नामै रेशन फैयाखै आं डिलार जानानैब्लाबो आं बिसोरनो राननानै होनो हायाखै बिनि थाखाय आं बिराद दुखु मोनदों जाहाथे बिसोर कार्ड गैयिफोरनो सरकारा थाबैनो आइडि दंखाबाबो सोरनाव कार्ड गैया बेखौ नायनानै जाहाथे कार्ड होयो बिसिनि थाखाय रेशन हरो आंनि सायाव आं बेखौ सरकारनि सायाव हामलायनाय थायो जाहाथे सरकारा थाब नायसनो आदसा कार्डखौ सोर इसु खालामो कार्डखौथ' आंनि मोनथिनायाव आं फुड सिभिल साप्लाइ अफिसाव थाङो बिनिफ्राय इसु खालामनाय जायो ओमफ्राय सोरनिफ्राय बिथोन होयो कार्डआ बबेनिफ्राय फैयो जों बेखौ जों बारा मोनथिजोबनो हाया डिलार नालाय जों ससाइटिनिफ्रायसो जों नोंथाङाथ' डिलार हिसाबै बे गामिनि गोरिब गुन्द्राफोरनि न'खरफोरखौ मोनथिजोबथारगौ आं मिथिजोबो दा बे हिसाबै नोंथाङा बे जायगानि MCLA जाय दङ नायबा सरकारनि एजेन्सिफोर दङ बिसिडिसिनि चेयारमेन दङ TCLCनि चेयारमेन दङ बिथांमोनजों जगाजग खालामनाय दायित्व नोंथाङा लानांगौमोन सार माने जों बे समाव जोंखौ रिपर्टआनो माबायानो गैया थारमाने बिसिडिसिआनो स्रोदै मावोमोन जों खबरानो गैया बबे समाव कार्ड फैयो बबे समाव मानि फैयो जोंबो खबर मोना जों मारै लानो हानो सार ना MCLAआथ' दङ MCLA दं सार होनदोंमोन सारमोननोबो खिन्थु सारमोनहानो अर्डार गैया मुं गैया होनोब्ला गांब्रैल' फैदों दिनै गांब्रैखौल' नों सोर राननांगौ गांब्रैसिम राननांगौआव डिलारनि आखायाव फैया सोरबा बिसिडिसि मेम्बार सोरबा बिसिडिसि चेयारमेननि बिनि आन्दाराव फैयो जों आखाइखौनो होनो मोना आं मा खालामनो हानो डिलार जाबा मालाय खालि सरकारनावल' आं होननो हायो जे उमुगा गैयामोन उमुगा गैखाया नंखाथारगौ आं बेखौ आसि थुनानै खिन्थानो हायो बेल' आंनि सायाव दा नोंथांमोननि गामियाव 31 न'खरा जोबोद गोरिब हाजिरा मावनानै जायो 75 फेमिलिस माने 75 न'खरफोर दं गासै दं गोबाङानो माहाजोन दा बे माहाजोनफोरनिफ्राय माने बे गोरिबफोरनो माबायदि सुंथानाय होदों गोरिबफोरनो थांनाय 8 थारिखआव जोंहा साख्रि आवलाफोर दंमोन 13 जन 4 ग्रेडनिफ्राय 3 ग्रेडनिफ्राय लानानै बिसोर ज' खालामनानै अनसुंथाइ होदों जोंहा माइरं 5 केजि दालि सेरसे सिनि सेरसे आलु सेरनै संख्रि सेरसे गाइखेर सेरसे 1 लिटार आरो साफुन डेटल साफुन थरनै बिदिनो अनेक रोखोम होनानै 8था आइटेम होदों बिथांमोनहा जा हागौ पाब्लिकआ जोंना रायजोना अनसुंथाइ मोनदों मोजां मोनदों आरो दिनैनि समाव जोंहा गामिनिनो बारेनाव इन्जिनियार साख्रि मावनाय बिथांखौ खबर हरनो हास्लाबाखैमोन न'खरनिफ्राय खोनानानै बिथाङा गामियाव इसिबां बादि COVID-19नि जेनेबा कर'ना भाइरासनि दारै बिदि एसे खस्थ' मोनथारबायब्ला आंबो एसे अनसुंथाइ हरनो हायो खोमा होननानै बिथाङाबो दिनै रानदों दा समाव बिरखां बर'आ नैबे बेसादफोरखौ लाबोदों बेखौ माबायदि रानगोन नोंथाङा
बेखौ आं गावबुरा जानानै आं बिथां बिरखां बर'निसिम साबायखर जासिग्रोनाय जायो जाहाथे जोंनि गामियाव सामथाइबारि गामियाव फैनानै बेबायदि अनसुंथाइ होनायनि थाखाय आं साबायखर बावो आं बिरखां सारनो आं लिस्टखौ हरखाबाय साबसिननो राननांगौ आं बेखौ दा गामिनि लिस्ट गोनां मानसिफोरखौ साफा साफा लेंहरनानै जाहाथे बयबो मोनलांजोबो बेखौ जोथोन लानानै आं रानना हरगोन जाहाथे सारनि लिस्ट हरनाया जाहाथे फेलें जाया आं हरदों सारनो लिस्ट हरनानै जाहाथे रावबो थालाङा मोनग्राफ्राबो जाहाथे अननानै साबायखर बावनानै गोसो गोथारै आजावनानै लायो जा अनसुंथाइ मोनदों आरो न'खरनिफ्राय जाहाथे ओंखारा रायजोफ्रा जेब्ला न'खरनिफ्राय ओंखारोबा बे कर'ना भाइरास होननाया लामायाव ओंखारबानो साबफाबोयोबा जों बेखौ साबधान जानांगौ बिनि थाखाय आं रायजोफोरखौबो खावलायो आं जा रानगोन मोजाङैनो रानगोन आंनि राननाया भुल जायोबा सारमोनहानो हमनो हागोन सोरबा माबा सारा संफिन हरनो हागोन आरो मा नाम होनदोंमोनलाय सारनिया बिरखां बर'आ आं जा लिस्ट हरदों बिसोर मोनजोबदोंना मोनजोबाखै खबर लाफिननो हागोन बे लिस्ट हरनाय मानसिया मोनाखैबा आंखौ दाय दसि खालामनो हागोन बिसिम आं दायथ' लायो मोनसे अजद दङ बे जाहैबाय जे जाय गोरिबथार सुबुं गोरिबथार न'खर बिसोरसो कार्ड गैया नाथाय एसे माहाजोन बिसोरसो कार्ड दं होनना बुंनाय जादों नंगौ नङा बेयो सैथो नंगौ बेखौ आंथ' जेबो होननो हाला सरकारा जा सिगाङाव खालामदोंमोन आंथ' ससेनिफ्रायसो डिलार जाबोदों बारा गोबाव जायाखै आं डिलार जानाया ओरैनो 8-10 बोसोरनि गेजेराव आं मावगासिनो दं डिलारखौ आं मावनायाव इसिबां हायो आं नाजागासिनो खिन्थु नाजासेयावबो आं नाकाम जागासिनो दं थेंक इउ दा जोङो गावबुरा बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथि मोनबाय जे बे गामियाव माने अनसुंथाइ जिनाखि होनो फैदों बिरखां बर' बिथाङा गोजोननाय होदों लोगोसेनो पाब्लिक हेल्थनिफ्राय आजिरा मोननाय साख्रियाल दङ बिथाङाबो बाख्नायनाय होदों आरो बे गामिनि मानसिफोरनो बे लाबोनाय बेसादफोरखौहाय न'खर न'खर राननानै होगोन होनना बुंनाय जादों कभिड-19 बे भाइरासनि थाखाय न'निफ्राय रावबो ओंखारलायाखै न' रानना हैनायनि खोथा बुंदों आरो मिजिं खालामदों बे गामिनि मानसिफ्रा माने जोबोद सांग्राङै थागोन कभिड-19 एबा कर'ना भाइरासनिफ्राय बिथांमोना बासायनानै थागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो उन समावहाय जोङो लोगो मोनबावगोन लोगो मोननायनि मिजिंजों जोङो फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय